बोरो माथो बिमा जेबोखौनो सोलायनायखौनो नुवाखिसै माथो रावखौबो जेबो मोननायखौनो नुवाखिसै गोदान गोजाम गासिबो एखेसो जाजोब्बाय इलेक्सननि सिगाङावबा गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन राजा जानो मोननानै रावखौबो सिनायला हाब बोराय जोंहालाय जोंबायदि सरासनस्रा मानसियालाय दालाय बोरै बिजिरबावनो गासैबो खेबसेनो जाजोबो नामा मावगोन मालाय लासै लासैनो गोदान सरकार दानायानो बावाखै नालाय बिनि गेजेरावनो गोबां खामानि मावगासिनो दङ आयंमोन रंजालि स्कुलाव थांबाय नामा ए आयं ओंखारलांबाय बियो दहायनो दे आयं थाथ'बालाय हनै जेबो मोनाखै होननाया आयं सालायनाय साइकेलाबो सरकारनिफ्रायनो मोननाय दा गथ'आ साइकेल मोननानै सानफ्रोमबो फरायसालियाव थाङो मालाय बिटिआरनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय 1,160 फोरोंगिरिफोरा सरकारनि नेमखान्थि बायदियै थिसननाय मोनबाय थाखो 1निफ्राय थाखो 8सिम गासैबो फरायसाफोरनो बेग आरो थाखो 9 थाखो 10नि बिपिएल फरायसुलाफोरनो साइकेल होनाय जाबाय देग्लायसो जासिगोननो माथो बे लामाया बेसेबा गोबावनि उनाव जाब्लाथ' हामसिगौलै सालथे जोंना सरकार गोदाना गासै 700 किल'मिटारनिबो बारा लामा मावनो आखायाव लाबाय दैलां बोथोराबो सफैथारगौ गथ'फोरा फरायसालियाव थांनो फैनो उसुबिदा जाथारसिगोन आरो गारि मथरनि खोथाखौथ' दोन आलासिफोरखौनो लेंहरनो लाजिलाय लांबायलै आं सालथे नङाबा माथोब्रा दे जा मावो सरकार गोदाना रायजोनि मोजां मावबानो जाबाय दे अब्ला थाथ'दो सालथे नोंहा दे आदै माथो थाबायखो नोंलाय ए गब्लास माथो औ आदै हाब माब्ला गोदान लास्लाबखो ना लटारिफ्रावसो मोनदों नामा जोंलाय बहा लटारि लानो हानोब्रा आदै दिन हाजिरा मावनानै जाग्रा मानसियालाय गोदान सरकार होनायसो दाखालिसो मोनदों दे मोजां जाबाय गब्ला औ आदै गोदान सरकारा अनामब्लाथ' बेबायदिनो दिन हाजिरा मावनानै थैलांसिगोन आरो आदै आं फिसालाखौबो एडमिसन खालामना होनसां फरायनोबो गोसोथार फरायथोंसै दे थांदो दे गब्ला औ दे जागोन दे आदै थांदो दे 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 थांदो नै माथो मोजां जाबायलै हाब माया मोजां जालायखोब्रा जोंना गोदान सरकारा बिग्रायारिफोरनो 4 लाख रांनि अनसुंथाइ होनो फोसावबाय अ नङाबा माथो मुंख्लं जानायफ्राबो मोनबायनो जोंनि गामिनिनो रुफाथिया फिसाय मुंख्लं जानायनि मुङाव 5 लाख रां मोनबायनो गोदान सरकारा फैजेननाय लोगो लोगोनो गोबां खामानि मावजेननो हमबाय बेखौनोबा मानसिफ्रा आसि थुबावो 2 दानावनो गोदान सरकारा बेफोरबायदि खामानि मावनो हादोंब्ला 17 बोसोरसिम बेसेबांबा जौगानाय जाबावगोन आंहा फोथायनाय दं 744 न'खरनो हा पाट्टा राननाय जाबाय आरोबाव गोदानै 11,000 न'खरनो हा पाट्टा राननायनि थांखि लानाय जादों